आरो फैबाय थानाय समाव जेन रन्जन दैमारि सारा उदाङै फैनानै जोंजों लोगो मोनफैलायो जोंहा बेखौ फोथायनाय दङ। सिगांथारावनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावग्रोनाय थाबाय। फैबाय थानाय जि बिसायख'थि बेवहाय जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय डाइरेक्टलि NDA पार्टिखौ जोङो सापर्ट होनाय जाबाय। बेखौ थांनाय 26 तारिख मार्चआव जों डिक्लेयार खालामनाय जादोंमोन। थिग बिदिनो दाब दाब जायगायाव डिस्ट्रिक्ट मोनफ्रोमबो जायगाफ्राव दिनै सापर्ट होननानै बयबो ओंखारजोब्बाय आरो सावरायनाय जाबाय। जों मानि थाखाय सापर्ट होदों होननानै बुङोब्ला बेनो जाहैबाय जोंहा NDFB हिसाबै बा एक्स NDFB हिसाबै जोंहा गोबांथार आद्रा मावनो गोनां खामानि दङ। जेरै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि मोनसे सान्थि सुक्ति एकर्ड जानानै थांबाय, नाथाय बियो MOSआव जेरैबायदि लिरनाय दङमोन दिनैसिम बियो फुलफिल जायाखिसै। बेनिखायनो दिनै जायनो BTC गभर्नमेन्टआव रुलिं गभर्नमेन्ट जानानै दं बिथांमोनखौनो जों डाइरेक्टलि सापर्ट होननानै जों फैदों। मानो होनोबा गभर्नमेन्टनि गेजेरजों जोंहा फोथायनाय दङ दिनै हाग्रामा सरकार हिसाबै बा मानगोनां हाग्रामा सारखौ जे जोंनि आद्रा थानाय खामानिफोरखौ निस्सय हाग्रामा सारा मावफुंगोन आरो जोंनो मोनसे खोथा होदों जे जोंनि बेसेबांनाखि केसफोर दङ बेखौ उइथड्र खालामनायाव, बेजों लोगोसे रिहेबिलिटेसननि सायाव, मोनफुंनांगौनि सायाव, बिनि गेजेराव आरो एक्स ग्रेसिया बेफोर आरो बिनि गेजेराव जोंहा गोबांथार मुंख्लं जालांनायफोर दङ। बिथांमोननिबो दिनैहाय जेबो मोनफुंजोबनो हायाखै आरो बिथांमोनखौ मान होनो आरो सिबिनो थाखाय दिनैसिम जोंहा मोनसे बिथा जायगा गैया। बेनिखायनो जोङो मानगोनां हाग्रामा सारजों जों सावरायदों आरो दाब दाब जायगाफोराव मार्टियासनि मुङाव सेमेट्रि लुनो बिथाङा खोथा होदों। बिनि थाखायनो जों बिथांखौ रोजा रोजा साबायखर होयो आरो बिनि गेजेरजोंनो जोङो मानगोनां हाग्रामा सारनि जि पार्टि बा NDA बेखौ जों डाइरेक्ट सापर्ट होननानै जों ओंखारबोदों। अबयस्से पास सिगां BTCनि सिबा फाउन्डार रन्जन दैमारिखौ बख'नायनि खोथा बुंदोंमोन, बेहाय माबायदि आपडेट जानानै? जोंहा नंगौ, जोंहा फोथायनाय दङ जे फैयै फैयै मानगोनां रन्जन दैमारिनि सारा केसा सुप्रिम कर्टआव जोबथायाव दंहैयो। दायो खालि फाइनाल जाजमेन्टल' होनो गोनांसै। जों मिन्थिगौ पलिटिकेल प्रेसार नङाबा बियो गवा होननानै आरो जानाय नङा होननानै। बेनिखायनो मोनफ्रोमबो समाव नारा नाथा नांबोब्लाबो फेलार जाबोबाय थादों। बेनिखायनो बे जोबथा बुब्लियाव जोङो खावलायदों मानगोनां हाग्रामा सारखौ जे BTC सरकारा जेन रन्जन दैमारि सारनि जानानै गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ जेन प्रेसार होयो बा खावलायो आरो फैबाय थानाय समाव जेन रन्जन दैमारि सारा उदाङै फैनानै जोंजों लोगो मोनफैलायो जोंहा बेखौ फोथायनाय दङ। जों तामुलपुर हालामनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायनायजों लोगोसे मिन्थिहरनो सानदों जे तामुलपुराव NDA हान्जानि मानगोनां बिस्वजित दैमारि सारा दायो इलेक्सन गेलेगोन बा गेलेदों। दा बिथांखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय जों डाइरेक्टलि सापर्ट होदों। मानो सापर्ट होदों होननानै गोबां मानसियानि गोसोआव सोंलु फैनो हागौ। बिनि थाखायनो जों बे चेनेलनि गेजेरजों फोरमायहरनो लुबैदों। मानो होनोब्ला थांनाय बे गोलाव समाव जेब्ला बिटिआर एकर्ड जाबाय बेनि उनाव NDFBआ नायसनजाया, सोरजोंबा गादब जादों आरो सोबख' जानायावनो थाबाय थानाय समाव जोंनि केसफोरखौ उइथड्र खालामनायनि थाखाय मानगोनां बिस्वजित दैमारिया जोंनि थाखाय हालाय हाफाय खामानि मावनानै गोबां केसफोरखौ बिथाङा उइथड्र खालामनायाव हेफाजाब होदों। बेजों लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ बे बोसोरबायाव फ्राय CMखौ 7 बारसिम लोगो मोन्दों। अफिसियेल मिटिं जों सावरायदों। बेवहाय मानगोनां बिस्वजित दैमारि सारानो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनो गासैबो एपइन्टमेन्टखौ बिथाङानो लानानै होनाय जादों आरो बिनि गेजेरजोंनो जोङो 86 सा आसाम पुलिसावबो जोङो थिसन हरनो हादों। बिनि अनगायैबो गोबां हमजानाय जोंनि एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बिथाङा रायलायनायनि गेजेरजों गोबां मानसिखौ बख'दों।
आरो बिनि अनगायैबो दिल्लीयावबो बिथांनि गेजेरजोंनो जों गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जोङो खेबब्रैसिम जोङो सावरायनो मोन्दों आरो जोङो बेबायदिनो गोबांथार खामानिफोरखौ मानगोनां बिस्वजित दैमारि सारनि गेजेरजों खामानि मावनो हादों। बेनिखायनो जों स्पेसियेलि जोङो खावलायहरनो लुबैदों तामुलपुर बियाबनि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ जेन बिथांनो भटखौ होयो। जोंखौ नायनानै NDFBखौ नायनानै आरो NDFBनि मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जेन नोंथांमोना साफ्रोमबो बिस्वजित दैमारिनो जेन भटखौ होयो बेखौ जों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।